खुलुमबाय जेएन बड निउज चेनेलाव आं बयखौबो बरायबाय। दिनैनि गिबि रादाबा दङ तामुलपुराव लामानि गिख्रंथाव जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर नाग्रिजुलि लामायाव दिनै फुंनि समाव सोमजिनाय मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ गोमायो। मिथिनाय बादिब्ला तामुलपुरनिफ्राय उदालगुरि फारसे थांबाय थानाय रौनिया हानजानि गंसे एम्बुलेन्सआ जामगुरियाव सामलायथाय खोमानानै लामानिफ्राय गाहायाव गोग्लैनायनि जाहोनाव प्रबिन तामां मुंनि सासे जवाना जायगायावनो जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सा 8 जवानफोरा गोब्राबै जोखोम जायो। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि हेंथा एबसुनि 2 घन्टा धर्ना हाबाफारि। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै माखासे गोनांथार दाबिखौ लानानै बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि गाहाय हाबग्रा लांगोनायाव 2 घन्टा सम मुलुगसोलोंसालिनि खुंथायनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गुबुन गुबुन आफाद गौथुम बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव सामलायजानाय गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरा खौसे जानानै दिनै बडलेण्ड सोलोंसालिनि हेंथायै दाबि दैखांदों। अरुणाचलनि भारतसिन बर्डारनिफ्राय 2 लाइमोनफोर गोमानानै दङ। अरुणाचल प्रदेशनि अन्जु जिल्लायाव थांनाय 2 खावसे दाननिफ्रायनो 2 लाइमोना गोमानानै दङ। बे गोमानाय लाइमोनफोरनि मुङा बेथलेम टिकर आरो बेन्स मन्यु। चीननि एयार श'आव गिबि खेब WZ-8 ड्रन आरो KZ-500 एयारक्राफ्टखौ नुनो मोनगोन। चीनआव मंगलबारखालि बेखेवनो गोनां एयार श'नि हाबाफारिया आबुं जाबाय। हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय चीनआ जेसेबां हांखुर जादों बिदिनो मुलुगाबो बेनि सायाव नोजोर लाखिदों। मानोना चीनआ बे एयार श'आव गिबि खेब 4 उरां जाहाज आरो गुबुन मुवाफोरखौ नुनो मोनगोन, जायखौ चीनआ मुलुगनि सिगाङाव माब्लाबाबो दिन्थियाखै। बेवहाय WZ-10 ड्रन आरो KZ आर्लिं वार्मिं एयारक्राफ्टजों लोगोसे गुबुन माखासे जर'खा जन्थ्रफोरखौ नुनो मोनगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना हो, जाहाथे उनाव गोदान निउसनि आपडेट मोनबाय थायो। गोजोन्थों।